खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बड' निउज आपडेट चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ क'क्राझाराव ड्राग्स बायनो थाखाय रां होयैनि थाखाय फिसाज्लाया जोनोमगिरि बिमाखौ बुथारबाय। क'क्राझाराव थांनाय समबारनि मोनायाव मुगैथाव बुथारनाय जानानै थांनायखौ जों बयबो समाज बिजोंनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। जाथाया ओरैबायदि दि सासे जोनोमगिरि बिमाया गावनि फिसाज्लानि आखायाव थैदोंमोन। क'क्राझार सहरनि हाथिमाटानि थागिरि नगेन ब्रह्मनि बिसि पर्बती ब्रह्मखौ गावनि आंगो फिसाज्लाया खास्रि बिस्रियै बुथारदोंमोन। बे जाथाया ओनसोलाव मोनसे सानसननाय आरो गिखांनाय सोमजिहोदों। बेयो मोनसे गिख्रंथाव जिंगासिनो गोनां सावगारि दि माबोरै गिख्रंथाव फेग्रा मुवाफोरा दानि लाइमोन फोलेरखौ सम गैयाजासे थैनायनि लामायाव नारख्लायनानै बेंगुरा आरो दायनिगिरि खालामनो गोनां खालामदों। बे बुथारनाया समबारनि मोनायाव जादोंमोन होननानै रिपर्टआव मोन्नाय जादों। 35 बोसोर बैसोनि फिसाज्ला जाय सासे फेग्रा मुवा सोबग्रामोन ड्राग्स बायनो थाखाय रां होयैनि थाखाय गावनि बिमाखौ बुथारदोंमोन। गावनि बिमाखौ बुथारग्रा पदियाम ब्रह्मखौ क'क्राझार पुलिसआ खाबाय। बेखौ गोसोखांनो हायोदि लाइमोनखौ सिगाङाव निसा गैयै मिरुआव दोननाय जादोंमोन। बियो न'आव फैदोंमोन आरो फिन फेग्रा मुवानि निसामोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदियैब्ला ड्राग्स बायनो थाखाय रां बिनानै सिगां समावबो बिमा-बिफाखौ हारा-हास्ति दावराव-दावसि खालामफैबाय थायोमोन। दायो क'क्राझार पुलिसआ गोथै देहाखौ पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरनाय जाबाय। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ बिस गोनां मैखुन जानानै सासे सुबुंनि जिउ खहा। नोंथाङाबो मैखुन ओंख्रिखौ जानो जोबोर गोथाव मोनो नामा? नोंथाङाबो हाग्रानि मैखुनखौ जायो नामा? जुदि जायो अब्ला नोंथाङाबो हस्पिटालाव थाहैनांनो हागौ आरो गिख्रंथाव दुखुनांथाव रादाबखौ खोनासंना सांग्रां जादो। रादाबा जाबाय मोनसे दुखुनांथाव जाथाय। आसामनि माजुलियाव मैया बिस गोनां मैखुन जानानै सासे सुबुङा जिउ खोमानांदोंमोन आरो गुबुन सानैया गोब्राब बेरामाव गोग्लैदोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला बे जाथाया माजुलिनि जेंराइमुखनि बरफामुवा गामियाव जादोंमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला थैनाय सुबुंनि मुंखौ तुलसि फेगु होनना मिथिनाय जादों। गोहोम गोग्लैनाय सुबुंफोरखौ 70 बोसोर बैसोनि महिकान्ता फेगु आरो 25 बोसोर बैसोनि सन्जीब फेगु होनना सिनायथिनाय जादों। सानैबो बरफमुवा गामिनि थागिबि। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला सानै सुबुङा दायो सीताम्बरदेव ग'स्वामी जिल्ला देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दङ। दायो बिबानगिरिफोरा ओनसोलाव बिस गोनां जाथायफोरखौ होबथानो थाखाय जाथायखौ नायबिजिरगासिनो दङ। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ गुवाहाटीआव बिसिया गोसथोनाय सेंग्राजों लोगो नांना गावनि फिसाय CRPF जवानखौ बुथारदों। बिसि-फिसायनि गेजेराव फोथायथि गैयैनि थाखाय बुथारनायनि मोनसे मुगैथाव जाथाया गुवाहाटीआव जादोंमोन। जेराव सासे बिसिनि सायाव गावनि फिसायखौ बुथारनायनि दाय होनाय जादोंमोन जेब्ला बियो गावनि गोसथोनायजों हमदोंमोन। बे बाथ्राया मंगलबाराव काहिलिपारा ओनसोलनिफ्राय मिथिजादोंमोन आरो पुलिसआ दायनिगिरि बिसिखौ खाबाय। रिपर्टनि बायदिब्ला फिसाय सासे सेन्ट्रेल रिजार्भ पुलिस फर्स CRPF जवाना बांसिनै नसुंसेनि रायजो मणिपुराव थिसनजानायमोन। दिथुमनि हलई मुङै सिनायथि होजानाय बिथाङा आसामनि टिहु सहरनिमोन। बिथाङा गावनि बिसि हिरामनि हलई आरो सानै गथ'फोरजों लोगोसे गुवाहाटीनि काहिलिपारानि आदर्शपुर ओनसोलाव भारायाव थायोमोन। हमजानायनि उनाव बिसिया गावनि मोजां मोनग्राजों लोगोसे फिसायखौ बुथारनो फाव फान्दायदोंमोन। पुलिसजों सोंथि खालामजानाय गथ'सा सानैनि बिबुंथिनि बायदिब्ला बिथांमोनहा बुंनाय बायदिब्ला खथाखौ बन्द' खालामदोंमोन आरो गोदोना सेरथेना बुथारदोंमोन। बबेखानि समबारखालि दिथुमनिया बुंनाय बादिब्ला गावनि मोजां मोनग्राजों हिरामनिखौ नागिरनो थाखाय सुटियाव न'आव फैफिनदोंमोन। जोबनायाव मोगा-मोगिया बिथांनि थाखाय गिथावना फोरमान जादोंमोन। रिपर्टनि बायदियैब्ला सानै फिसाज्लाया पुलिसनि सिगाङाव बिसोरनि बिफाखौ माबोरै बुथारनाय जादोंमोन बेनि बागै खिन्थादोंमोन। बिसोरनि बिबुंथिनि बायदिब्ला बिसोरनि बिमा आरो बिथांजोनि गोसथोनाय सेंग्राजों जयै बे दायखौ मावदोंमोन। बेनि अनगायैबो सानैबो बिथांखौ गोदोना सेरथेनो थाखाय दुगैग्रा तावेल बाहायदोंमोन।
आरो जेब्ला बियो फिननाय होआखैमोन अब्ला बिथांमोनहा गोथै सह'खौ गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव लांदोंमोन। दायो पुलिसआ हिरामणिखौ गावनि फिसायखौ फाव फान्दायनाय आरो बुथारनायनि थाखाय हमबाय आरो मोजां मोनग्रा सेंग्राखौ हमनो थाखाय नागिरनाया सोलिगासिनो। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ लादाखखौ आबुं खामानियाव बाहायनाय लेखा गोरों जुथाइ हायुं ए फुल फांसनेल लिटारेट इउनियन टेरिटरि महरै फोसावनाय जाबाय। रिपर्टनि बायदियैब्ला 97% बांसिन लेखा रोंथाइ मोननो हानाय ULLAS नव-भारत साक्षरता मावथिफोरनि सिङाव लादाखखौ आबुङै खामानियाव बाहायनो हानाय लेखा गोरों जुथाइ हायुं आवथा फोसावनाय जादों। 24 जुन 2024 मायथाइयाव लेहनि सिन्धु हारिमुआरि मिरुआव गोजौआरि रायजो बेंगिरि डक्टर बि.डि. मिश्राया बे फोसावनायखौ खालामदोंमोन। गाहाय मानगोनां सुबुंफोर आरो सा 500निबो बांसिन गोदान लेखा गोरों आरो मावसोम हानजाफोरा बाहागो लानाय बे हाबाफारियाव फरायसालि बिफाननि बोसोरारि मोनफुंथाय रिपर्ट 2023 खौ बेखेवनाय दंमोन। ULLAS बिथांखिनि थांखिया हायुंआरि सोलोंथाइ खान्थि 2020 जों गोरोबनानै बैसोगोराफोरखौ लेखा रोंथाइ आरो गोनांथार रोंग'थिजों गोहो होनाय। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ मैया क'क्राझाराव सासे सुबुंनिफ्राय 34 लाख रां सिख'नानै लानानै खारदों। नोंथाङा बेंकआव खेबसेयैनो लाख रां दोनथुमनो थांबाय थायो नामा? जुदि नोंथाङा थाङो अब्ला रां सिखावफोरा नोंथांखौ फल' खालामगासिनो जानो हागौ। जाथाया गोजोननि नोगोर क'क्राझाराव मैया साननि समाव मोनसे रां सिख'नानै लानानै खारनाय मोनसे जाथाय जानानै थाङो। रिपर्टनि बायदियैब्ला मैया क'क्राझार सहरनि एक्साइज बेंकनि लांगोनानिफ्राय बाइकजों फैनानै सानै सिनाय मोनै दुथांफोरा सासे सुबुं जाय एक्साइज बेंकआव रां दोनथुमनो फैदोंमोन बेनि 34 लाखनि रांनि थफ्लाखौ साबख'नानै लानानै खारदों। गासै जाथायफोरा CCTV केमेरायाव सेबखांजाजोबनाय जादों। रिपर्टनि बायदियैब्ला रांखौ LIC अफिसनिफ्राय बेंकआव जमा खालामनो लांदोंमोन। दायो गारि सालायगिरि आरो सासे फैफानाय गार्डखौ पुलिसआ सोंनाय फिननाय खालामनो पुलिस कास्टडियाव लांबाय होननानै खौरां मोननाय जादों। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ MV फाउन्डेशननि बानजायनाया गसाइगावआव मैया चाइल्ड लेबार फ्री जन्सनि मोनसे सांग्रांथि मेल खुंदों। मैया गसाइगावआव BTC ओनसोलखौ चाइल्ड लेबार फ्री जन्स खालामनो BTR सरकारनि थांखि लानायखौ नोजोर होनानै मोनसे सांग्रांथि मेल खुंदों। रिपर्टनि बायदियैब्ला MV फाउन्डेशननि बानजायनायाव खुंफुंनाय सांग्रांथियारि मेलाव MV फाउन्डेशननि गाहायजों लोगोसे गसाइगाव बिधान सभा बियाबनि MLA जिरन बसुमतारी आरो BTRनि EM उकिल मुसाहारिया बे सांग्रांथि मेलाव बाहागो लाहैदों। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ क्रिकेटार रियान परागखौ बेरहामपुर स्पर्टस एस'सिएशनआ बरायदों। गासै आसामआ रियान परागखौ लानानै गोसो गुदुं जायखौ आसामनिफ्राय गिबि खेबनि थाखाय भारतारि हायुंआरि क्रिकेटनि हौवाफोरनि हानजायाव सोफानाय जादों। समान महरै क्रिकेटार रियान परागखौबो मंगलबाराव बरहामपुर स्पर्टस एस'सिएशननि जानानै बरायनाय जादों। बे थांखिनि थाखाय मंगलबारनि सानजौफुआव बरहमपुर स्पर्टस एस'सिएशननि गाहाय नेहाथारि प्लाबन बरुवानि आफाद दैदेननायाव बधमपुर शहीद तुगी शुट स्पर्टस प्रजेक्टआव रियान परागखौ बरायनो थाखाय मोनसे जर'खा जथुम खुंनाय जादोंमोन। बे मेलाव रायजोनि बारग' गेलेगिरि प्रीतम कनवार, प्रमद कटारी, सनित बरुवा, भलिबल गेलेगिरि जीवन सुरानाजों लोगोसे सोलोंथाइ लानाय गेलेगिरिफोरजों लोगोसे बिमा-बिफाफोराबो बाहागो लादोंमोन। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ ICC मेन्स T20 वर्ल्ड कापनि आपडेट। आफगानिस्ताना मैया बांलादेशखौ फेजेननानै गावनि गिबि खेबनि थाखाय ICC हौवाफोरनि T20 मुलुग कापनि सेमि-फाइनालनि जायगाखौ आवग्रिनो हाबाय। नवीन उल हकनि समायना गेलेना दिन्थिफुंनाया बांलादेशखौ 105 रानाव आउट खालामनायाव मदद होदोंमोन आरो 8 रानजों देरहानो हाबाय। आफगानिस्ताना गासै 20 अभाराव 115 रान खालामदोंमोन। रिपर्टनि बादियैब्ला गिबि सेमि-फाइनालनि बादायनाया फैगौ 27 जुनआव आफगानिस्तान आरो खोला आफ्रिकानि गेजेराव ब्रियान लारा क्रिकेट एकादेमि स्टेडियामाव जागोन। सेमि-फाइनाल मेचनि मावख'गिरिफोर रिचार्ड इलिंवर्थ आरो नितिन मेननआ आफगानिस्ताननि जारिमिनारि सेमि-फाइनाल मेचआव बिबान सामलायगोन। बिसोरो दासिमबो थि जानो गोनां बेरेखा हानजानि हेंथायै मोगा-मोगि जागोन।
जोंनि भारत हादराबो थांनाय समबाराव भारतआ गावनि सुपार 8 मेचआव अस्ट्रेलियाखौ 24 रानजों देरहादोंमोन आरो सेमि फाइनालनि जायगाखौ आवग्रिनो हाबाय। रिपर्टनि बायदियैब्ला फैगौ 27 जुनआव इंलेन्डजों भारतआ सेमि फाइनालनि मोगा-मोगि जागोन। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ टेटुजों थै केन्सार जानायनि लामा थायो। जुदि नोंथाङाबो टेटु बानायनो गोसो दङबा बे खौरांआ नोंथांनि थाखाय गोनांथार। सुइडेनआव जानाय मोनसे गोदान नायबिजिरनायाव नुजाथियो दि टेटु बानायजाग्राफोरा थैनि केन्सार लिम्फोमानि अलखदाव गोग्लैनो हागौ। लिन्ड इउनिभार्सिटी, सुइडेननि संदानगिरिफोरा बे नायबिजिरनायनि थाखाय स्वीडिश नेशनेल केन्सार रेजिस्टारखौ बिजिरना नायदों। बिसोरो 2007 निफ्राय 2017 नि गेजेराव 20 निफ्राय 60 बोसोर बैसोनि सुबुंफोरनि डाटाखौ नायबिजिरदों जायफोरा लिम्फोमा थानायखौ मिबथिनो मोनदोंमोन। बेनि उनाव बे सुबुंफोरखौ बै बैसोनि गाहाम सावस्रिनि सुबुंफोरनि ग्रुपजों रुजुना नायो जायफोरनाव टेटु दङमोन। बिसोरखौ टेटु गैयै सुबुंफोरजों रुजुनायाव लिम्फोमा थानायनि अलखदा 21% बांसिनमोन। जुदि टेटुखौ बावैसो सिगां बानायजादोंब्ला गिनांगौआबो बांसिन। लिम्फोमाया रोखोमसे आगोमा केन्सार। नोंथांहाबो टेटु बानायजानो सानदोंबा मोजाङै सानग्रोनांगोन। दानिया नेक्स्ट आपडेटआव दङ बिशिष्टा फ्लाइअभाराव जाब्रबथायाव सानै लाइमोननि जिउ खहा। गुवाहाटीनि बिशिष्टा फ्लाइअभाराव मोनसे दुखुनांथाव हिट एन्ड राननि जाथायाव सानै लाइमोनफोरा जिउ गोमानांदोंमोन। मंगलबाराव खौरां मोन्नाय बे जाथाया गंसे साखा खबनै गारिखौ गोख्रै खारनाय कारजों सौग्रावनायनि उनाव जादोंमोन। रिपर्टनि बायदिब्ला मंगलबारनि फुंनि 3 रिंगासोआव मोन्नैबो गारिया खानापारानिफ्राय जालुकबारी फारसे थांगासिनो थानाय समावनो सौग्रावनाया जादोंमोन। रेबथुमनाय नम्बर AS01EW1116 गोनां गारिया लाइसेन्स प्लेट AS01EE0724 गोनां मटरसाइकेलखौ सौग्रावदोंमोन। थैनाय सुबुंफोरखौ शिबसागरनि कल्याण बरुवा आरो आसामनि बायहाटा सारियालिनि भार्गव बरुवा होनना सिनायथि होनाय जादोंमोन। सौग्रावनायनि गोहोमनि जाहोनाव सानैबो जायगायावनो जिउ गोमायो। रिपर्टनि बायदियैब्ला जाब्रबथायनि उनाव मटरसाइकेलआ फ्लाइअभाराव अरजों खामजोबो। बे समावनो जाब्रबथाय जानाय काराव थानाय दावबायारिफोरा गारिखौ गारनानै खारलांदोंमोन। दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो गोदान खौरां मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो।